मोजां नुखादों सुइटारखौ लादों ना आंनि लादो मायसा नुदों आंखो मोजां नुदो दा दे थांनानै दख'ना गानसिगोन आङो दा थांनायाव बेखौनो गानलांसै हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो जोङो नै एकदम फुङावनो ओंखारबाय आरोना हासबेन्डजों आंजों दिनै जोंहा फंबायनि हाबा ओमफ्राय दा बेयावनो थांनो नागिरदों जोङो फंबाय माने सोर फंबाय होनना साननो हानाय ना आं खोन्थाखानोसै आंनि बाबाजों ओमफ्राय बे हौवा गोदाननि बाबाजों बिदा फंबाय आरोना जोंहा आयंनि फिसालानि हाबा आरोना बाबुनि हाबा जोंहा फंबायनि दा बेयावनो थांनो ओंखारदों जोङो हासबेन्डजों आंजों आइमोना थांखाबाय आरोना आइजों बाबाजों दा जों थांनो ओंखारदों नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो भिडिअखौ खानाया आंना ओमफ्राय खानाया हरफिननो मोनाखै आं खनसेल' हरदो फुङाव हरनायानो फैबाय जोंना गारिबो मोनफैखाबाय साराय 8टा होननाया 9टा जालांबाय खोमा जानायावनो संनायावनो ओइ नैखौ बोना हो बेखौ ओइखि थांनो नायखि थांनो ओइ आं इथिं दंगोन आं थाजोन बायोहाय नायखि थांबाव दे थु आया माखै थांगोन इथिं थांजागोन दे लासै लासै जिबायदि फन हरबाय इसोरो मानो हमाखै जाबाय थासिगोन दा फनखौ जों लासै लासैसो थांगोन लासै लासै थाङाबा ओइ गोजांबो सङाखै सुइटार गाननि नामा दायो गाननांगोन दै बिजिहाय सोरजोंबा रायलायदों गावसाबा थिग हरबाय आंखो ओमफ्राय दा बिजि गावसा फुंनिफ्रायनो फनानो फन हाबा दङ मैनाजो नोंजो फैबाय गोजांदो जि बारा खोलो खोलोथार ना ओमफ्राय अखायाबो दोमैदो दिनै लोगोफोर बोथोरा एकदम थान्दा थान्दा दिनै सुइटार गानलायबाय आं गोजांनानै एसेगोन र' हिन्जाव गोदाना जि आथुर जाहरबाय दङ मानो दाबो मोनफैया नोंसोरो होनहरगासिनो मोनहैथारसिगोन न'निफ्रायनो मोनफैबाय जोंहा लोगोफोर नै लाजिदों आं हाबैनो मालाय मोनफैजोब्बाय ओमफ्राय अखाबो एसे हादोंमोन होननानै लामाया सिलायबाय ओमफ्राय दा गैला लाइटआ खम नाङो नामा ना मोनसेल' लाइटआ नुबाङा मोनलायदों आं माबा इसोरनि रुमाव मैनामोननियाव ए नोंसोरनिया रुम गोदानाव नोंनिनो रुम जाखागोनबा नोंलाय बोरै गारनो हाबावनो नै जोंहा हिन्जाव गोदाना लायदो होनि र' वाव खानाय खफाखौ जि मोजां नुखादो फ्रियावनो होनलाय बिबाजै दंना दं बिबाजैफोरनि मजाखौनो दं मोजां जादो दे खालामनाया मार मोजां जादो आंबो देलायाखै आरो आं जानला मानला फैदो खैबार फन हरदो इयो माथो मोनफैया माथो हमाखै नोंलाय सारप्राइज होफैलायनो नागिरदों खोमा मानसिफोरानो मोनफैजोबखानाय ओमफ्राय जा आलासिया है जोंहा ओंखाम आरि जाबोबायना संनानै आंहा जायाना मेडिसिन आरि लानायनि खोथा थायो ओरैनो बेलेग टाइमाव बेलेगमोन दा मेडिसिन लानांगोन ना जायाबा लानो हाया मोजांथार नुदों खानाय खफाखौ बबेनिथो नोंसोरो आङो बहिनि अरिजिनेलिनिनो बाबानि फंबायनि फिसाजो नों सानसेखालि आलासि जाहैदों होनलायनाया
नै गेजेरनि ओरै दिंदिरा जादों इखि दोननां थाङा iya बिदिनो थां बारो Kuinat di sini. Gila kamu nanti sayang. Angkat nggak lalu kasangnya. Gila ini ya kan sih. Haba ya, cuci. Haba ya sebayar nala gupur. Ampai daya nih. Seng nasa gue kasih Ania. Seng Ania rang kasih. Oh ya nih. Ini terkadang gaban dia berada di siapa yang muzang. Oka biasa ada menalai. Haba hubungan taneo kaya hui. Ini sih kalau ada drama ada. Ampai sebai haba ya. Haba ke kang bay. Pusat berzabai. Pusat kerja kang bay. Ampai daya. Saya hendak belang ada kisah lu nana nalai saya. Angalan sase. Laptop kayaknya dah betul sih. Ada yang nalai betul. Kucing lain juga. Olina, langsung lah berang nih. Baru kan. Bukan lah berang nih. Oh, Olina, kamu bantu deh. masih ada jatuh punir menjadi nih masalah Lah betul apa? Dasar benar juga. Mina. Ini niramis kapan sebetulnya? Kapan sebeda di ini dah kapan lagi ni. Mama bayi ya? Kopi udah mana? lima Alu pisang, sampai badam, sampai mana bin, sampai dali. Terus mana mana? Kenapa itu nanti le? Yo. Kan dia ibu apa? Kan di sini di mana? Ye. Penimok lagi. Kamu. Mana? Cepat nanti. Hoi Rani, dali lagi. Kamasan saja dali lagi. Dali lagi. 무슨 배나? 내 봐봐마. 이 가이바 좀 어디서 졸래? जाखांबाय दा no Sampai belum ya? Bayang. Isi lo kan saya ya. Nih benar zaman itu. Angkat ini tuh dong. niki nanggen nih nenglah Nih lo kan ang hasil besar. Ini nanti jangan mana bukan kacau lah namu meng. hah lakhangbayan nih Kayaknya. niki ya sih Mina, nanggung nih. Nanggung berapa menjadi? maka sana ya Ya sebelum sana yang, Mina nanggung berapa sih nanggung? Sakang bay lagi pada ngap.
टेस्टिनो निरामिसबाबो गोथाव जाथारदोंमोन आलु फ्राय आरो बिनजों बिन आलु बादाम फ्राया जि गोथाव जाखादोंमोन लाबावलायना जाबाय आं बबे दै गाइखेरालाय नोंनालाय पनिर नोंहालाय नैयो इयाव जोगोनार होदों ना जायासै आं जोगोनार होनायखाय ओमफ्राय इयो मा गोथाव जादों ना बिनजों आलु फिसाया मा टेस्टि जाखादों गोथाव सेथि गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादोंना जायाखै दे जा आइया माथो नों हारसिं न'लन माहियालाय बोरथ' जोंहा बिनानावाबो जाबाय दङ आलु पनिर दै गाइखेर जोंहा न'निफोरा जागासिनो आदैमोना बिनानावफोर आदैमोन आलु फिसा बिन जाखांबायानो आं दासो नुदों जाखांनोसैयानो नै ओमफ्राय ओंखाम नांगोना नांला नांला दे बारा जागोन गाबोन जाबावनांगोनलाय नामा जाखाबा जानाय नङाना ओमफ्राय नै बिनानावफोरा जोंहा जाखांबायानो मालाय लखुमिया नै गोथाव जादोंना जायाखै लखुमि माथो बिनानो गैया आलु फिसा ए बिनखौ लायाखै मिथियाखै जोंहा दिनै हाबा दंमोन ओमफ्राय गाबोन रिसिपसन आलासिफोरा थांनो ओंखारबाय जों ससे ओमफ्राय दा नायफैबाय ससे फरायना दोनफैबाय जों आलासिया जाबाय जोंहा बिहामजोनि बिदामोन बिबाजैमोन बिब'मोन नै दा थांसिगोन रायजो नोंथांमोन दे थां होमबा गानस्लायनोसै गिफ्ट मोननायफोरखौ नायबाय दङ दायो नायखांबाय नै गानस्लायनोसै आंबो दख'ना मोजाङै दोनगोन र' दा ओरैनो सोना दोनथ' आलाय सिलाय जायोना माजो रायलायबाय दं हाबा जोबखांनायनि मालाय बिमाजों रायलायबाय दं नै हिनजाव गोदाना खुलुमनानै नै दख'नाया एकदम हिनजाव गोदाननिया हा नांहांबाय खुलुमै हान्थु दोलालायबाय होनलाय नामा दालियानो दाबो गोदौला नै दालि फुदुंबाय दङ जोंनो थाखाय ओंखाम जानो मा इयो गोसोम गोसोमा बारा गिदिर नंला आलु गोरान नामा आलु गोरान आइया बन्द' खालामगारबाय खांनिसय है आंलाय अबाव नोंनि खाथियाव दङ ओंखाम जानोसै जोंहा नै दालि फुदुंबाय हरनि ओंखाम जानोसै आरो ना बिखुमजो बिजामादै दालि फुदुंदोंमोन नै अबाव लांगोन ओंखामफोरखौ बेयाव जों जाया आं दैयाव डाइरेक्ट एवनो मोनदा इदि खोबना दोन पनिर ओंख्रि नङा माबा फुदुंदों मैया दालि नङा इयो बाल्थिंनिया पनिर